যে হাতী যেন আহিছে ৰাতি ৰাতি ৮টামান বজাত আহিছে আহি পেলাই কলগছ খাই ইফালে আমালোকে ঘৰৰ পৰা অলপ শব্দ শুনি আছোঁ ওচৰতে মোৰ ঘৰটো শব্দ শুনি আছোঁ তাৰপিছত অলপ পিছত একেবাৰে আৱাজ শুনিছোঁ আমালোকে তথাপি কি বুলি আহি একেবাৰে দৰজাখন ভাঙি পেলালে চাউল ভিতৰৰ পৰা ওলাই এটা বাক্সত ৰাখিছিলোঁ চাউলটো স্কুলৰ চাউল এইটো বাহিৰত ওলাই সব ফেলাই দিছে হাতী তারপরে গাঁৱৰ মানুহবিলাক সব আহি চিঞৰি ই কৰি খেদাই দিছে হাতী খেদাই দিছে তো ICDS অঙ্গনবাদী ICDC অঙ্গনবাদীৰ কাম কৰা আজি চাউল কান স্কুলত যে নাই কি দিব আজি ষ্টুডেণ্টত কি দিব আছে এই যে ঘৰতে অলপ এখন চাউল ঘৰতে ৰাখিছোঁ চৰকাৰৰ কি ক'ব যে আজি যে হাতী আহি থাকে প্ৰটেকশ্যন লাগে না নালাগে আপোনালোকে প্ৰটেকশ্যন লাগে না নালাগে আপোনালোকে লাগে তো কি জনাব চৰকাৰৰ কি জনাব प्रटेक्शन लागे ठीक है थांनाय हरावहाय नोंथांमोननि नैबे स्कुलावहाय हाग्रानि मैदेरा फैनानै नोंथांमोननि नैबे गथ'फोरनो दोननाय बा माइरं खिस्रि संनो बायदिसिना संनो दोननायखौ हाग्रानि मैदेरा जानानै थांजोबदों बेनि खेथ्रआव नोंथाङा मा बुंगोन माइ जानानै थांदों बिनि गेजेराव मैदेरा फैफेरामोन 8टायाव फैनानै जाना थांबाय न'आवसो फैनानै बेनि खेथ्रआव सरकारखौ मा खावलायगोन बिनि खेथ्रआव सरकारखौ मा खावलायगोन नोंथांमोननि स्कुलाव सरकारखौ माने प्रटेक्शन होनायनि थाखाय खावलायनो नाङो सरकार प्रटेक्शन होयोब्ला मोजां जायो बे गिबि खेब फैदोंना नोंथांमोननि बे स्कुलावहाय फैबाय थाखायो मैदेरा खेबथाम जाबाय थेवबो नस्थ' खालामामोन दिनैहाय न'नि माबाखौ ओंखाम संग्राखौ सिफायनानै जालांबाय दा नोंसिनाव माइरङा दंबावोना गैला माइरङा बस्थासे जालांबाय दं बस्थानैसो दंबावो दा गथ'फोर जाहोनो थाखाय बे सानबेसे थांबावगोन थांगोन गोबाव थांगोन नोंथांमोननि नैबे स्कुला दे प्रटेक्शन बाउन्डार बा नोंथांमोननि स्कुला नांगौ बायदि फेसिलिटि मोनाखै बेनि खेथ्रआव सरकारखौ माबाफोर खावलायदेरफागोन नामा खावलायनांगोनथ' जोंनो जेबो होआखै बिसोरो सरकारा जेबो होआखै नोंथांमोननि स्कुला मा मायथाइयाव प्रभिन्सियेलाइज जायामोन 13आव जादों नोंथांमोननि नैबे फरायसाफ्रा जिरायनो थाखाय बा माबायदि खाबु मोनदों दा बे समाव सोलिदों खुनुरुखुम माबानानै जोंनि बे नेपालि खुटिनि LP स्कुलाव दिनै हरनि 8टायाव मैदेर हाबनानै लन्ड' बन्द' खालामबाय दर थर सिफायजोब्बाय माइरङा सेरे बेरे खालामनानै लांजोब्बाय जाजोब्बाय दा सरकारा प्रटेक्शन होनांगौ जों बेसेबां सह्य खालामनो खेबथाम जाबाय सरकारा थाबनो बेबस्था खालामना होनांगौ जोंनो मा खावलायदेरबावगोन बे समावहाय नोंथांमोननि नैबे स्कुलाव जे नांगौ बायदि फेसिलिटि गैया नांगौ बायदि फेसिलिटिबो गैया जेबो गैया दाबो गभर्नमेन्टआ मोजां सुबिदा होआखै सुबिदा नांगौ नैबेयाव फरायसाफ्रा माबायदि जिरायनो थाखाय माबायदि खाबु दं जिरायनो थाखाय जेबो बेलेन्स गैया भाङा फुटा ओरैनो आरो मैदेरा थानायखौ सिफायना थांजोब्बाय सरकारा मोजां बेबस्था खालामनो होदो अननानै 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम COVID-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार